खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 5 फेब्रुवारि 2023 बाराय जाबाय रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे दुखुनांथाव खौरां। झारखंड रायजोनि धनबादआव जुलि जाबाय थानाय समावनो हिन्जाव गोदाना जुलि नेमखान्थि बायदियै समायखिरा लाबाय थानाय समावनो अर नांनायाव अरजों खामथाब जानानै हिन्जाव गोदानजों लोगोसे गासै हिन्जाव गोदाननि नखरनि 4 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जुलिया जरापाटकनि आशीर्वाद टावारनि बिल्डिंनि 4 थालायाव जादोंमोन। लोगोसे बे जाथायाव गासै 14 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय 14 सुबुंनि गेजेराव 5 सुबुङा हिन्जाव गोदाननि नखरनि मानसिमोन। नाथाय बे अरा गिबिसिनाव माबोरै खामखो बेनि गुबै जाहोनखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। थैनाय हिन्जाव गोदाननि मुङा जाबाय स्वाति। फुजारिफोराबो हमजागासिनो दङ। आयेननि बेरेखा जुलि लाग्राफोरखौ आसाम पुलिसा साफा नागिरनानै हमनाया सोलिगासिनो दङ। आसामाव गासै 52 फुजारिफोराबो हमजाखांबाय। आसाम पुलिसा मैयानि सानसिम आयेननि बेरेखा जुलि खालामग्रा गासै 2160 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय 2160 गेजेराव 52 सुबुङा फुजारिबो दंमोन। उन्दै बैसोआव जुलि खालामनानै हमजानाय तामुलपुरनि बिनय बसुमतारी बिथाङा हमजाखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। आंनिया दा केस फैनाया जाहैबाय माने मेडिकेलनिफ्राय थांदो जाहैबा आंनिया मेसेजआ बे समाव माने 19 प्लासमोन आरो बैसोआ जेनेबा 19 प्लास बाथाय माबोरैहाय फैखो आंबो बेखौ हमनानै मोनाखै। आंनियाबो 23 प्लासमोन बैसोआ हाबा जानाया। मेडिकेलाव थारमाने बै समाव मेडिकेल थांनाय समाव आरो 19 बोसोर बेनिफ्राय सामथिं 4 माह 5 माह बेबायदिमोन आरो। नोंहानि बिसिनि बैसोआ बेसेबां होनना फोरमायगोन? बै समाव थारमाने 19 हाफ होनाय थांदोंमोन आरो 19 हाफा बिथांमोना मेडिकेलाव थारमाने हाफखौ लिरासै 19 गान्थाल' लिरनानै थारमाने बेयाव एसे माबा जाहैबाय आरो बैसोआ। दा माबायदिहाय फैखो बेखौ मोजां मिथिनाय जायाखै आरो। बेवहाय साबेसेसो बेफोरबायदि हमना लाबोदों होनना फोरमायगोन? बेयाव दा खमसे खम 60 जनसो दं आरो गासै। नोंनि मुंखौ फोरमायगोन? बिनय बसुमतारी। आङो तामुलपुरनि, गामि जाहैबाय दिंखली, एरिया निस्टिबिलि। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आयेननि बेरेखा जुलि खालामग्राफोरखौ हमनो थाखाय गनायथिनायनि उनावनो आसाम पुलिसा साफा नागिरनानै हमगासिनो दङ। बेबायदिनो उन्दै बैसोआव जुलि खालामना होनायनि दायाव आमसुनि एबा मुस्लिम फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि अनारुल इस्लामआ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। सासे मुस्लिम सुबुङा उन्दै ट्राइबेल सिख्लाफोरखौ जुलि खालामगासिनो दंमोन। झारखंडनि रांचीआव बोकारो पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै सासे 50 बोसोर बैसोनि सुबुंखौ गावनि सिनायथिखौ गुबुन मुंजों हिन्दुफोरनि मुंजों सिनायथिनानै गोबां उन्दै हिन्जावसा गथ'फोरखौ ट्राइबेल हिन्जावसाफोरखौ गासै 7 हिन्जावसाफोरखौ जुलि खालामनायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। जुलि खालामग्रा दायनिगिरिया गावनि मुंखौ सन्जय लानानै ट्राइबेल हारिनि सिख्लाफोरखौ टार्गेट खालामनानै जुलि खालामगासिनो दंमोन। हमजानाय दायनिगिरिनि गुबै मुङा जाबाय असलम खान। बे जाबाय मुस्लिम मानसि। नाथाय असलम खाना गावनि मुंखौ सन्जय लानानै गोबां ट्राइबेल हारिनि सिख्लाफोरखौ जुलि खालामनानै आथोन गेलेगासिनो दंमोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि। लागावबाय हाजिनि बाइक आरो 600। आं दिनैसिम जोनोमनिफ्राय खनसेबो सालायनो मोनासै दे लुगैनानै। बरिया ना? ओमफ्राय दाथ' बायना मोनला। थेवबो खम सान्सआ। जों दा बेरायगासिनो दङ नैबे मिथिंगाफुरि आरो नैबे जोनोमफुरि
बेहाय जों बेरायगासिनो दङ जोनोमपुरियाव बेरायगासिनो दं जोनोमपुरियाव जों बेरायगासिनो दं जारनि नायबानो जाबाय नै दख'ना लामनायखौ नुदों जानांगौ बे गासिबो बर' गामि दै बर' गोजा गासिबो बर' गोजा गोजौ बारबासो बांगाल नैबे गोजौ बारबाथाय बांगालनो गोजौनि बांगाल बै फुंनिफ्राय बांगाल आरो